गाइस लोगोफोर नायदो नै खैजिमा बिदैखौ नै लागाव बे खैजिमा बिदैजों आं जुमाय गिसिसो लोंसै गाइस लोगोफोर नोंथांमोनाबो सोरबा न'आव लोंबाय जानो हागौ आरो ना गाइस लोगोफोर लोंनांगौलै बैसागु बोथोराव दिनै संक्रान्तिनि नामै आं गिलासनि लोंग्रोनोसै आरो ना गाइस लोगोफोर आरो आंनि लोगोफ्राथ' देनजार लुगैबायदां नेवलाय सनाराम बिरन जाथि सोरबा लुगैबाय खोमा आं लोंग्रोबाय दै लोगोफोर नोंसोर लुगैथ'नांला दे खैजिमा बिदैजों नै गिलासनि लानानै हेलौ गाइस बैसागु संक्रान्तिनि नोंथांमोनखौ बयखौबो बरायलायबाय मिस्टार बर' इउटिउब चेनेलाव दा गाइस लोगोफोर आं भिडिअ खालामसै आरो भिडिअखौ नोंथांमोना गोसो गोरबोजों नायलांदो आरो नोंथांमोनखौ बैसागुनि बयखौबो हामलायनाय जासिहरबाय आरो आंनिफ्राय खुलुमनाय बावहरबाय आरो नोंथांमोनखौ बोर होबाय आंनिफ्राय उन्दैसिनखौ फंबाय बिनानावमोनखौ आरो गाइस लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलां आरो ना गाइस लोगोफोर एन्टारेस्ट खालामनो नाजागोन आं ओमफ्राय मैया गाइस लोगोफोर आफा बोराइ बाथौखौ दुमजोब्बाय आरो राउन्डखौबो दुमबाय ओमफ्राय गेजेरावबो दुमबाय आरो गाइस लोगोफोर जोंना बिबार बाथौ दै गाइस लोगोफोर ओमफ्रायो जोंना आबाया आबा माने जोंनिखै बांसिन आबा होनो दै आफाखौ आबाया जोंना माने मोसौखौ थुखैहैगासिनो दं आरो दुब्लि बारियाव ओमफ्राय बिबार मालाफोर गानहोना गालांबाय आरो नै माबाफ्राव मा होनो गोखा गोखै बेरायाव होबाय ओमफ्राय ओरै बाख्रियावबो होबाय ओमफ्राय ओरै न'आवबो उन्दुग्रायावबो होबाय ओमफ्राय ओरै आंनि थाग्रा न'आवबो होबाय ओमफ्राय थिंखलावबो हैबाय जेराव अबेबा होजोब्बाय आरो गाइस लोगोफोर आरो गाइस ओमफ्रायो दिनै मानसिफ्रा मालाय गोखा गोखै मैगं थाइगं आरो अमा बेदर एसे होसोलायनाय आरो दाउ लकेल एसे होसोलायनाय बयलार सफारि एसे होसोलायनानै सोरबा एवना जासिगोन जों आइमोनाबो खारदोंना खायाखै आंथ' बारा मोजां मिथिला ओमफ्राय दा जिखुनु जाया आङो दिनै संक्रान्तिनि नामाव खैजिमा हाननो नागिरदों आरो ना गाइस लोगोफोर बिदैसो दंना गैयाथाय नायनोसै हाननानै देखायनोसै एवनानै जानोसै बेफोर दङबाथ' मोजां जागोन र' बिदैया गैयाबासो एवनायफोरखौ नुगोना नुला मिथिला नोंथांमोननो थानायालाय थागोन मानो थाया जानो नैयाव बाहाथामसो दंखायो ओइ खोमसिसो नुहुरदोंलै बेयाव बाहाथामसो दं आरो गाइस लोगोफोर हाननोसै आरो आङो दा गाइस लोगोफोर बोख्लायनानै दानस्रायनोसै खिन्थु ओमफ्राय खैजिमा बिमाया अरबाथाय अरथाब खाथारो दै हगारनो रोङा बे एसे खस्थ' दङ आरो खैजिमा बिदै जानायाबो दा अब्लाबो बोथोराव खेबसे जानायनिसै आरो ना खस्थ'बाबो गाइस लोगोफोर बिराद मिस्टेक जाबाय बरमासोमोन बिदियानो गैया गाइस लोगोफोर दानि दाननायाथ' माबा खैजिमा नङा दै गाइस लोगोफोर बरमाखौनो आं खैजिमा नंफ्लांनानै माबाबाय मा दानबाथाय रेजें नुदों आरो माने सिनाया नालायथ' बिफां सायाव थानायखौ एसे एखे आं थोबोना ओमफ्राय गाइस लोगोफोर नैबेयाव दं दै नैबेयाव बियो खैजिमा ना बरमाथाय जायखिजाया बेखौ हाननाय बावनोसै आरो ना गाइस लोगोफोर बेखौ हाननानै बेलेगफ्रावबो दंलाबायो आरो ना बैफोरो गोजौथाराव खैजिमा बिदै जायोबाबो ओमफ्राय नैबे एसे गाहाय आरो बेखौ दाननाया मोनहासगोन आरो दा बेखौ हानना नायनोसै बे बिफां गुदियावलाय एसे खैजिमा माफा मानै मानलालाबायनाय दं बेखौ हानना नायनि र' मा जायो गाइस लोगोफोर नै बिलाइ गोथाङाव लानाय नै बिराद बरिया बिलाइया रानथ'वाखैमोन बिदैया थानांगौ जानो हानाय बेयाव बिराद खैजिमा बिमाबो दंखायो नै थाबाथ' मोजां जाबायलै बैनिफ्रायनो हानदों गाइस लोगोफोर बैनिफ्रायनो बे दंफां माबा बिलाइ जावथुबा बेयावनो दंमोन आरो गाइस लोगोफोर बिनि हानबाय आरो ना बेखौ गाइस लोगोफोर दा बेखौ दैयाव लांनानै आराम साफा खालामजोबनोसै दहायनि हाननायखौबो नैबेखौबो दा दालायखौ दानखाग्रोना लानि र' बेखौ दालाया ओरैनो थांफागोन ना बाल्थिङाव सोमजानाय नङा ओइ माइरंसो नामालै माइरं बायदि फिसा एंखुर बायदिसो दं माथो बिदिबो थानो हागौ आइदै लिर मोनलायथारदोंलै गाइस लोगोफोर लाना खारनायाव बिदैयासो दंना गैया बेयाव बुंनो हाथ'ला गन लाबालाय जा नारसोनो हरलाय गनखौ होलै जेबो जाया गाइस लोगोफोर नै खैजिमा बिदैया आइजों समान मोनबाय आरो एसेनो जागासे मोनबाय आरो गाइस लोगोफोर ओरैनो एसे जानो आन्था दा एवनो होनोसै आं आइनो नै गेसाव एवसिगोन
गाइस लोगोफोर नायदो नै खैजिमा बिदैखौ नै लागाव बे खैजिमा बिदैजों आं जुमाय गिसिसो लोंसै गाइस लोगोफोर हा बेरे बायदि नुलायदों माथो बेरे बायदि मोदोमखादों खैजिमाया गोलैगोन ओमफ्राय मा ओंख्रि संदों र' नायनां नै गाइस लोगो माबा ना क्रसजों मैथा बांगाल जानांगौ एसे जुमाय गिसिखौ खाबनैसो लोंनानै ओंखाम जानोसै आरो ना गाइस लोगोफोर आङो गाइस लोगोफोर नै जुमायखौ आं सरनोसै आरो ना अफिस फैबागोन नामालै खैजिमा बिदैजों लोंना बे मा थावबावब्रा गिलासाव गोग्गो साइज नुनायनि ग्लास गिलासावसो होबावगोन laga गिलासनिखौ लोंजोबखागोन आं गाइस खिन्थु खोब्रिया बोरैलै खोब्रिया गाइस लोगोफोर नै जुमाय गिसिखौ आं बेयाव लाबोबाय गोमो जाहांलायनाय नै ओमफ्राय खैजिमा बिदैया नै जानोसै लोंनोसै आरो आं ना दा गाइस लोगोफोर नायलांदो नोंथांमोना इन्टारेस्टनो आख्रामन खालामजेननोसै लोंनायखौ नुदों खोमसिसो गाइस लोगोफोर नोंथांमोनाबो सोरबा सोरबा न'आव लोंबाय जानो हागौ आरो ना गाइस लोगोफोर लोंनांगौलै बैसागु बोथोराव दिनै संक्रान्तिनि नामै आं गिलासनि लोंग्रोनोसै आरो ना गाइस लोगोफोर आरो आंनि लोगोफ्राथ' देनजार लुगैबायदां नेवलाय सनाराम बिरन जाथि सोरबा सोरबा लुगैबाय खोमा आं लोंग्रोबाय दै लोगोफोर नोंसोर लुगैथ'नांला दे खैजिमा बिदैजों नै गिलासनि लानानै खैजिमा बिदैया नै गोथाव फेहां मोनलायखाबाय माथो गिलास लोंनायावनो गोग्गो लोंनायावनो मोजां जादों खैजिमा बिदैयाबो बेरे बायदि मोनजालायदों बे गिलासखौबो लोंजोबावगोन आं बेखौ लोंजोबनानै ओंखाम जानोसै आरो ना गाइस लोगोफोर मैथा बांगालजों नामोन ओंख्रिया बरिया सुपार माथानि एसे दैमोन दंलायो माइब्रानि नङा दै माइब्रानिबाथ' गोदै जागौमोन ओमफ्राय इयाव दैमोन एसे गोरा दं आरो गाइस लोगोफोर जुमाया गोमोसो दै दहाय थाम्बनेलाव गोमो नुदों दै नोंथांमोना माने आं दा माने सेल्फिसो लादों माने बेकग्राउन्डआव स्रां स्रांखाय माने वाइड एंगोलजों खिथुउनिजों साफायबाथाय गोसोम नुजोबो मानसिखौ दहाय गोसोम नुदोंमोन ना ओमफ्राय नै दा सेल्फिजों साफायनायखाय एसे फुलाला एसे नुदों आरो गाइस लोगोफोर दा मानसिखौ सिनायनाय बायदि जुमायखौ सिनायनाय बायदि आं फुलाला बेबाबो लाबाय आरो ना भिडिअखौ नै खैजिमा बिदैया दङ गैला सानदों नोंथांमोनानो न' खाथिनि दंफैयो नै माबानि फिसाला जोंहा बाजैनि आंनि नामा फोथायसार गोरा सरगियारि होनलाय हे खावलाय मा दा मा जाखो बुजादों नामा नोङो मामाजों खानायखौ नायनि ओइ खैजों नाहरलाय खानाया देन्जारबावसो नै माजोंबा हाख्ल'बावनाय आलु अर्जुननि बावसो स्टिला जानोबा लोंजोब्बाय आं गिलासनिखौबो नै गिलासथामसो लोंनो हाबावगोन आरो गिलासथाम लोंबाथाय एसे निसा नांगोन आरो दा निसा नाङा बेफोरो एसे लोंख्रुबग्राखायना जानला मोनला एसे एनैयानो नाङा आरो होनबाबो दा लोंथ'ला दा फां फुं जागोन ना दा गामिफ्राव एसे खामानि दंलाबायो जाया होननाया जाबाय दा
गाइस लोगोफोर नै दा ओंखाम जानोसै आरो ना मैथा बांगालजों ना क्रस आरो ना गाइस लोगोफोर नै बाजैनि फिसालायाबो दङ आंजों जाफानो नागिरबाय दा जानोसै आरो नै ना क्रसानि हा बेयाव बहायनानै एसे देखायनोसै आं ओंखाम जानायखौ गाइस लोगोफोर जै बैसागुनि ओंखाम जानोसै आरोना देरबायलै जुमाय गिसिनाया गाइस लोगोफोर जिखुनु जाया नोंथांमोना जि जायगायाव दं नोंथांमोनाबो एसे इन्ट्रेस्ट खालामदो केलेरायाव दं बम्बाइआव दं बेंगालराव दं आरो सोरबा सोरबा गामियावनो दं साबस्क्राइबार बिथांमोना आरो ना गाइस लोगोफोर केलेरायाव थानाय बम्बाइआव थानायफोरा बड'लेण्डनि जुमाय गिसिफोरखौ लुगैथ'नांला आरो ना गाइस लोगोफोर जि जायगायाव दं एसे इन्ट्रेस्ट खालामनानै थादो आरो ना आं भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै आरो ना नोंथांमोना मिस्टार बड' इउटिउब चेनेलखौ हाजासे साबस्क्राइब खालामदो हाजासे शेयार खालामदो हाजासे लाइक होदो हाजासे कमेन्ट खालामदो बांसिन साबस्क्राइब शेयार खालामबानो आंनि थाखाय जथेस्थ' मोजां मोननाय थागोन आरो ना बिदिबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय बाय एसे फेबायबो दोलाय आं गाइस लोगोफोर थाबनो लोंनायानो खाबथाम लोंबाथ' लोथो लोथो फैसिगोन खाबथाम लोंबावनो हागोन आरो गिलासथाम बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन